Tipramotha YTF KGWF by Lua Jijak Dolai district level ni salsa ni je pajaga malai mung panda ni asufan tei tini o naithotok pandau phaiman sak jak sini Tipramotha ni chairman sini bubagra tei gotongo tin logi tini o jaga TTA di sini CEM borong benang Purnachandra Jomatia phaiman jakha sini EM daw nimes tei o jaga YTF ni president rural tongo dolai junal ni chairman sini borong benang Puritus borong karibo sini monjo je achuk jak sini MDC diren song sini damanok song te baki jotto no bumu bhulia karon sini jora grei sini bubarla kok salanango special भावे हामबायनानै मुचुंगो दिनै अ जागा जे गोरों जागानि अ दलाय डिस्ट्रिक्टनि बिसिङाव गोबां मा गोरों जागानि फाइ मानजाक जत ताकु कुकु अक्रा चाक्रा मारे किचि नरगसे आं स्पेशल भावे हामबाय दिनै मुचुंगो जे आमसे कष्ट खालाय दिनै अ जागा फाइ नर अ थानसानि कौनो खानानि बागै फाइमानि बागै नरम बायफाया हामबायफोर जों साइमानो त्रिपुरा हास्तेव गदुं मारामै राजनीति हेगो पलिटिक्स थंलायमानि जों नुखा जों गोबां राजनीतिक बदलनि गोबां लिडारशिपनो जों नुखा आमजखा जों दिनै सावैमानखा जों तामो खालायदं जों तामो खालायजाखा जों अ हानि बुसा दै जों दिनै तामनि बागै बुइनि सेलें गै साम खालायमा दं आबो जों बेबागो साइमानखा दाखते बुसं आबोंखा Tirpra haste sini hati prasa tamo Jomatia tamo koloi tamo Deborma tamo Chakma tamo Kaiteng tamo Rusai bebas no jeng thansa ni wangsu ya takoke buksong jeng jotono part janjani o sarnem je bumung no dofano torjak yawi sini sarnem no jeng torjak layoi rajniti khlaijagoi buibai alada khai tonjak mani rajniti no torjagoi dofano torjak yanglai mani bagoi no जों दिनै अहानि बोसान दै जों बुइबाय बुइनि सेलें बैसां तांनि मातम दाहते बुजों जों दिनै 2021 साल बिसि फाइसपाइका जों लुखा पाइथार जों दिनै बुबाग्रा जे बुबाग्रा जों थानसानि बागै दिनै गोरों जागाव थांगै अमहाय के दिनै बर' रगनो थानसाव तुबनानि बागै चाइतो दङ अ बुबाग्रानो दिनै पाइथार होल दंसेव पाइथार वानसु मुं दंसेव जे बुबाग्रानि बिसिंदै त्रिपुरा साराव खानसांगै बोसगांगो चिनि थिनांगो चिनि बोसा बोदै चिनि बुसुकनि कंग्रनो वानसुगै गिरिलायनो जों गामियाव ब्लक डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल जत लेभेलनि जत लिडारशिपनो आं कयनाय चिनि बुबाग्रा बरनि साइसुंगो बाहायते जत प्रब्लेम सल्व खालायनायबा गोबां प्रब्लेम थायोबानो डिस्ट्रिक्ट लेभेल ब्लक लेभेल विलेज लेभेल गोबां जत प्रब्लेम न जों बुबाग्रानो मान याथारियाबै बुबाग्रानो मान जों डिपेन्ड खालायाबै जों बुबाग्रानो से जेहेतु लगिरिनानै फायौखाय जों जे प्रब्लेम न जे केबें मुंनो जों निजिनो सल्व खालायमानो जों निजिनो समाधान खालायमानोखाय जों आबरनो जों जत खौनो बुबाग्रानि बर' आसि प्रेसार याबै बिनि सामुं जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय जे कक्सानानि जे सामुं रखनो बसावै दङ ते चिनि त्रिपुरा सारावनो थानसानि ककनो जों पिसारनानि बागै बबो जे मानसा गोरों जागाव थांलै सामुं खाय दङ गै जों बन लगी मारिलायनाय जों खरकसा बाय खरकसा मा हामजाक लायनाय हायनो राजनीतिक बदलनो हामजाक मा बाय सिमिया कायसा पलिटिक्स एबा लिडार सिंगै सुदु पार्टीनो हामजागै सिमि जों थानसाया जों गुबै बोखाबाय जे हामजाक खायगांखाय जों दफानो हामजागै माननाय जों बुबाग्रानो गुबै न हामजागैनो दंखांखाय जों बुबाग्रानि हामिया तांथुं बुबाग्रानि कुनु बदनाम तांथुं बुइबाय कक सिदा जागै दा साजाखुं जे अमहाय दलायनि अमहाय जागाव बुबाग्रानि लिडारशिप गोबां मा लाम हामियाव रंखा गोबां गथालाय मानलाया दिबायजों लायखा अ कंग्रक ता आसायथुं नों आं बेबार नवान सुगि साममा तांनाय ताखुके बुकजों कारण अ कक जुदिनो अ कक बुबाग्रानि मोखांगो कुनु पसंता सिजाखुं आबरो जों हजाक मा तांनाय ताखुके बुकजों आनि सामुं निनि सामुं बायसे सिनि बुबाग्रानि बुमाखां जोंनानि ते सेन्ट्रल थाङै सिनि त्रिपुरा सारनि हामगानि बागै बुबाग्रा कक साइ दङ
फाइनाल सालो सिनि तिब्रा सारानि चिं सासा उंनाय आबो जों पयद खालायो आबो बेबा गुबाग्रानि बिसिनि उंनाय ताबो बुंसं आइना हाय आं गुबाग्रानो पाइफ्लाया ए नरनो पाइफ्लाया हामबायनारै आनि किसिसा गावनि थरदे गयनु आंगरनो मोखां सिनाय आनि गोबां गाव थानाय दङ तेवसा सिनि गुबाग्रा बे नरनो हामबाया फरै आनि किसिसा गाव नारो मानि नरना आबो नाजाबायदि गुबाग्रानि प्रति नंनि हामजाबानि आबो जतनो सावैमानो सारा त्रिपुरानि तिब्रा सारा जतनो गुबाग्राना हामजाबो आबो सावैमानो फियाबा आ हामदो फारबाय बिको नों तिब्रा सारा हामजाबो हिमानि तिब्रा सारा तांगे खथलायनाया तांगे दिनि तिब्रा मथा एकै वाइटिएफ DWF बिसिं खथलायनाया आमतै प्रश्न आचाया ना नांगो दाखते गो आम हायखेनो जों गुबाग्राना लगिरि मा खालायनाय हायनो हाय बायफ्लाया जतनो हामब्रु दंबायदि खुलुमबायगा